एमएलए जिरन सारा आंखौ बहुत रायबाय दा गिनानै सालबारियाव थालि थफ्ला लानानै खारबोबाय आं बिक्रम दैमारि। गसाइगावनिफ्राय जिरन सार एमएलएआ आंखौ गोबां गाज्रि रायबाय नालाय मिथिबाय बेनिखाय आं थालि थफ्ला लानानै माबायाव सालबारियाव फैनो गोनां जादों आरो बिराद गाज्रि रायथायबायलाय आंखौ इउपिपिएलआव फैदो माल मोनगोन होनग्राया बिसोरनो बिक्रम दैमारि। बै एरखां खाख्लारि आदा मोनानो आंखौ माबायाव इउपिपिएलआव फैदो माल मोनगोन होनग्राया बिसोरनो एकदम माने इउपिपिएलआव नोंसोर बायदिया लिडार जाफायनांगौ गोदान नेतृत्व होफैनांगौ होनग्राया बिसोरनो आयं आंखौ मिथिबाय औ होमबालाय बिसोरनो। आंखौ उदालगुरिनि क'क्राझारनि नङा होनना रायबाय दा गावहा बिटिआरनि बायजोनि बिजेपि लिडारखौ गसाइगाव लानानै फैबाय दा मिटिं खालामफैबाय बुंदों बिक्रम दैमारि। रायबाय गावहा उदालगुरिनिसो क'क्राझारनि नङा होननानै आरो गावहा बिजेपिनि मानसि लाना फैबाय आरो गसाइगाव जम्मा बिदि जादोंना दा बिनिखाय आं गिना फैबाय आरो दा बे लेंहरबासो थांसिगोन आं। गसाइगावनि एमएलए जिरन बसुमतारी सार आरो एरखां खाख्लारि आदा बिथांमोना बुंनायखौ आङो एसे नायदों नायजोबनाय जायाखैसै जेखि जाया आङो गसाइगावनिफ्राय जिरन सार एमएलएआ आंखौ गोबां गाज्रि रायबाय नालाय मिथिबाय बेनिखाय आं थालि थफ्ला लानानै माबायाव सालबारियाव फैनो गोनां जादों आरो बिराद गाज्रि रायथायबायलाय थानो हायि जाहैबाय आंखौ माने आंहा बेयाव मा होनना बुंगोन बै गसाइगाव आंहा बिराद साल्थिफोर दङ नालाय साल्थि मोननायाव आं गय पुलिस नायनो थांदोंमोन गय पेपार खालामगोनदां उनाव माय फिथाइ मोनगोनदां होननानै गसाइगाव गय फुलि नायनो थांदों आरो आयं बिराद गाज्रि रायबाय आंखौ एमएलएआ ओइ नोङो उदालगुरिनिसो क'क्राझारनि नङा नों मानो फैदो होनलायनाय जाबाय दा बेखौ गिना आं सालबारियाव फैबाय आं मिथिबाय दा गावहा आंखौ उदालगुरिनि होनबाय ओइ गसाइगावनि क'क्राझारनि नङा होनबाय आरो मैया गावहा बिटिआरनि बाहेरनि माबानि गुवाहाटीनिसो बिजेपि जमा लाना फैनानै मिटिं खालामफैबाय आरो दा मा जाखायो नङा होमबा आंखौ रायबाय गावहा उदालगुरिनिसो क'क्राझारनि नङा होननानै आरो गावहा बिजेपिनि मानसि लाना फैबाय आरो गसाइगाव जम्मा बिदि जादोंना दा बिनिखाय आं गिना फैबाय आरो दा बे लेंहरबासो थांसिगोन आं दा आरो जाहैबाय जों आदा एरखां खाख्लारि आदाया जोंनि गामिनि नांजाबनाय बेबो बिराद गाज्रि रायबाय आरो दाथ' रायथो मा होनना बुङो जोङो एम्फौ मानसि नालाय रायजागोन एम्फौसो होनना बुङो आंखौ प्रमद साराबो दा बै एरखां खाख्लारि आदा मोनानो आंखौ माबायाव इउपिपिएलआव फैदो माल मोनगोन होनग्राया बिसोरनो एकदम माने इउपिपिएलआव नोंसोर बायदिया लिडार जाफायनांगौ गोदान नेतृत्व होफैनांगौ होनग्राया बिसोरनो आयं आंखौ मिथिबाय औ होमबालाय बिसोरनो। दा माबाया मा होनना बुंगोन बिल मोनगोन एकदम माल मोनगोन होनग्राया बिसोरनो दा नै दाखालि मैया फैसासेयाव उन्दुनाय नुवाखै होनबा माबायाव निउसाव बिनिखै डाबल होनो नागिरदों आंनो आरो डाबल होगोन आंनो एकदम बिराद लिडारगिरि जाफायनांगौ आरो आं इउपिपिएलआव बेबायदि खिन्थु जों दिनै मा फैसानि थाखाय नङा पावारनि थाखाय नङा पावारनि थाखायब्लाबो बिटिसिखौ बासायनो थाखायसो दिनै नांदों नङा होमबा जों फैसानि थाखायलाय मा आंथ' कन्ट्रेक्टार फैसा होनानै आं थिखा मावनो हायोना आयं दा बेबायदि नङा होमबा हाया होमबा आं हायोना दा बेनिखायनो आङो रायजोखौ ओरै बुंनो सानदों दा आं मोनसे मेथाइ खननो नागिरदों आयं नै मैलाफोर दंना गैया मैला फैलाय नै ओरै फै आं खनना होनसै नै खोनासं नै आं नै रोजाबसै नै दा बुरखाय जा आइफोर अरन दैजों दा बुरखाय जा बाजैमोन ट्रेक्टर पार्टिजों दा बुरखाय जा आइमोन 75,000जों दा बुरखाय जा बाजैमोन 10,000जों दा बुरखाय जा बाजैमोन पदम फुलजों नांगोलजोंनो एवख्रबना जागोन हाग्रामाखौ जोंनो नांगोन नाङा होमबा आं जोंनो हाग्रामाखौ नांगोनब्रा बुरखाय जानाङा बेनिखायनो आइमोनखौ बाजैमोनखौ बुंजोबना हो मिथिबाय बिसोरनोसै।